बसुमतारी जि कलेज बेयो मोनसे प्राइवेट कलेज बिनि मोजां स्ट्राक्चार मोनसे बिल्डिं बेखौ दिनै गायसननाय जाबाय। बिनि उनाव गिबि खेबनि थाखाय बे जारागुरि ओनसोलाव मोनसे स्टेडियाम आसाम सरकारनि मोनसे स्टेडियाम एमएलए बिथांनि नाजानायजों मोननो हादों। दा बेखौ दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय आरो आं मिजिंथिदों बे स्टेडियामखौ लुफुंनायनि उनाव बे ओनसोलनि फरायसाफोर, बे ओनसोलनि लाइमोनफोर आरो बे ओनसोलनि गेलेगिरिफ्रा मोजाङैनो प्रेक्टिस खालामनानै गुबुन गुबुन इभेन्टआव नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो हागोन आरो बियो जोबोद गोनांथारमोन। खारन जों मिथिगौ जे जोंनि ओनसोलनि लाइमोनफ्रा फुटबलखौ गेलेना मोजां मोनो। बिनि अनगायैबो आथिखालाव गुबुन गुबुन खेलाफ्रावबो गुबुन गुबुन गेमफ्रावबो जोंनि लाइमोनफ्रा गोबां गोसो गुदुङै बाहागो लायो। नाथाय प्रेक्टिस खालामनो थाखाय जेसेबां इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बेखौ दासिमबो लुफुंनो हायैनि थाखाय एबा लुफुङैनि थाखाय बिथांमोना बे सुबिदानिफ्राय जानगाराव थानांदों। दा थाबैनो नैबे स्टेडियामखौ लुखांनायनि उनाव बे ओनसोलनि लाइमोनफ्रा मोजाङै प्रेक्टिस खालामनो खाबु मोनगोन आरो बिनि थाखायनो आङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो साबायखर बावो आरो जोंनि एमएलए जिरन बसुमतारी बिथांखौबो आं साबायखर बावो। बिनि उनाव जोङो बेलासे फारसे बल्लामगुरियाव जि मोनसे ITI लुनाय दङ बेखौ बेखेवगोन। बे ITIआव देग्लायनिफ्राय क्लास जागोन आरो बे ITIखौ मोनसे मडेल ITI हिसाबै जों गायसननो थाखाय बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय थिग खालामनाय जादों आरो बेवहाय गुबुन गुबुन एजेन्सिसफ्राबो सापर्ट खालामनो सानदों। आथिखालाव जों बयबो मिथिगौ जे टेकनिकेल साइडखौ जोबोद गोसो होनाय जायो। दा नंखायनो ITI पास खालामनायनि उनाव जोंनि बे केन्डिडेटफ्रा गुबुन गुबुन कम्पेनियाव थांनानै गुबुन गुबुन हादोराव थांनानै खामानि मावहैनो हायो। दा बेनिखायनो गासै 10 ITI जोङो बड'लेण्डआव एक्टिभलि जोङो बेखौ मोजाङै सालायनो सानदों आरो बे ITIफ्राव सानावल' नङा मोनाबिलियावबो बेवहाय बायदिसिना स्किल ट्रेनिं होनायनि थाखाय जोङो बेब'स्था खालामदों। दा बेनिखायनो नैबे समाव गोजोन आरो मोजां थासारिखौ लाखिनाया जोबोद दरकार। थांनाय 3-4 डिकेड्सआव जोङो गोजोन थासारि गैयैनि थाखाय गोबां फासयना थानो गोनां जादों आरो थांनाय बोसोरसेयाव जों नुदों जे गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो जोंनि ओनसोलनिफ्रा सा 25 जि APSC क्लियार खालामनो हादों आरो गोबां फरायसाफ्रा डिफेन्सआव साख्रि मोन्दों, गुबुन गुबुन आसाम पुलिसाव गोबां खाबुफोरखौ लागासिनो दङ। दा बेनिखायनो गोजोन थासारिखौ लाखिनांगोन आरो बयबो गोसो होनानै खामानि मावनांगोन।